बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। गिबि निउज आपडेटआव दङ लाहुरी घाटआव सासे सेंग्रानि गोथै सह बोखांदों। रायजो नाङैनो बिसायख'थिनि गोख्रों बार बारबाय थानायनि गेजेरावनो सासे सेंग्रानि गोथै सह बोखांनो मोननाय जादों। लाहुरी घाटनि फुरगावनि जेंपुरी बराहमारियाव सेंग्रानि गोथै सहखौ बोखांनो हादों। फुंनि समाव बुरलुंबुथुर दैमानि मथावरि खाथियाव गोथै सहखौ बोखांनो हायो। बोखांजानाय गोथै सहखौ 17 बोसोर बैसोनि मनोहर चौहान होननानै सिनायना मोननाय जादों। गिबि नायबिजिरनायाव सेंग्राखौ बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों। सेंग्रानि गोदोना आरो आथोनाव जोखोमनि सिन रोखा नुजादों होननानै पुलिसा फोरमायो। नैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों बिटिसिआव बिपिएफआ गैया जालांगोन। बे बिसायख'थियाव गंसेबो मासि मोना। थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय गेजेराव खालि साननैसोल' थानाय लोगो लोगो बिटिसि ओनसोलाव गोख्रोङै फोसावदिंनाय मेलफोरा जागायनो हमदों। मोनफ्रोमबो दोलोफोरा गावबा गावनि सानखान्थिफोरखौ खालामनो हमदों। बेनि गेजेरावनो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि फोसावनाय दि बिटिसिआव बे खेबाव बिपिएफ दोलोआ गैया जालांगोन होनना। मैया बृहस्पतिबार खालि हराव तामुलपुराव दोलोनि मोनसे मेलाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुङो दि थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गाज्रि खुंथाय जाख्ल'नायाव बाखांनानै दानिया जयै रायजोफोरा इउपिपिएलआव हाबदों होननानै। बेनिखायनो बे खेबाव बिसायख'थिनि उनावनो बिटिसिनिफ्राय बिपिएफ दोलोनि नेरसोन गोमालांगोन होनना। थामथियाव दङ हाग्रामा महिलारिया बुंदों प्रमद बर'आ बे खेबाव जेलसिम थांगोन। उदालगुरि जिल्लानि अम्बागाव रिहन दैमारिनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। बे फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि बिजेपिआ बे खेबाव जेननाया 100% रोखा होननानै। रायजोनि थाखाय फैनाय बिथांखिफोरनि रांखौ प्रमद बर' आरो हिमन्त बिश्व शर्माया हजम खालामनानै दोनदों होननानै अजद दैखाङो हाग्रामा महिलारि बिथाङा। प्रमद बर'आ बे खेबाव जेलसिम थांगोनानो होननानैबो दाबि खालामो हाग्रामा महिलारि बिथाङा। ब्रैथियाव दङ बि.आर. फेरेंगाया बुंदों एनएलएफपि जोनोम जानायाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि आखाइ दं। बावैसो जोनोम जानाय बर'नि गोदान बिग्रायारि हान्जा एनएलएफपि आफादा हाथियार लानानै सोमावसारनो फोसावनायखौ एनडिएफपिनि बारग' दैदेनगिरि बि.आर. फेरेंगा एबा रनजित बसुमतारिया दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा आरोबाव बिनि दायनिगिरिखौ बिपिएफ राजखान्थि दोलोनि थाखायनो जादों होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। आरोबाव बर'नि गोदानै जोनोम मोननाय हाथियार दैग्रा आफादनिफ्राय आथिखालनि बर' लाइमोनफोरा गाज्रि गोहोम मोननो हागौ होननानैबो बिबुंथियाव फोरमायदों। बाथियाव दङ फ्लाइं स्क्वेडनि जाफुंसार नोगोद 2 लाखनि गोबां रां बोखांनो हादों। आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै आसाम पुलिस बिफाननि फ्लाइं स्क्वेड टीमआ आसामनि दाब दाब जायगायाव सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां रांनि थफ्ला बोखांनो हानाय जाथाया सोराङाव फैदों। बे समावनो फ्लाइं स्क्वेड टीमआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों मैया 18 मार्च खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तामारघाट मुंनि जायगायाव सासे सुबुंनिफ्राय 1,15,000 रां आरो गुबुन सासे सुबुंनिफ्राय 1,35,850 रां बोखांनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।